हेलौ रायजोफोर, आङो दंफैयो जाहैबाय बैग्रिबारि बागानाव जोंनि सानजाहा। दिनैहाय नायगोन जाहैबाय जोङो JCBजों ना थेनाय। बोथोराबो बिराद गरम, गरमनिबो आखल गैया, गोजां बोथोरावबो गोजांनायनि आखल गैया। बोथोरखौलाय माथो होनबावनो। थांदिनि दैलामाव ना थेनाय नायहैनोसै। लायबाय JCBजों ना थेनाया लागावगासिनो नै। बेखौ थेबाय जाहैबाय। बेसेबां मोनो नायनोसै, नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आरो। हानायसेयानो बारा गोबाव गैले। मावदों फटाफटबानो जायो ने JCBजों ना थेदों रायजोफोर ना। JCBजोंसो थेखायो होनब्ला नाखौ। नै बेनो दैया होगासेन। मोनजेनबाय नामा? दाउ सारगासेन। हानायसै, हाथारनायसै, बारा गोबाव गैले। दावखो जेनाखै नामा नायालाय? बोथोराबो जा गरमलै। JCB ना थेनाय नायगासिनो। लागाव ना बारनायखौ नुजेना माथो दाबो हालायलाङासै नै। दंना गैया जाखो नायानो? बारजेननांसिगौमोन माथो नाया गिदिर गिदिर दङब्ला। हालायलाङासैनो। 15 मिनिटसोल' लाबायदां बेनो। गाहायाव ओंखारनानै नायहैनायसै आंबो। नायाखौ नुवा माथो। दंना गैया जाखो नायालाय? थेना बावाखैमोनदां। एसेल'सै नै, थेनो हाजोबबायसै। थेथारनांगौ मास। ए ना गिदिरखौ नुवा माथो मासेबो। जियानि दंलै, फिसा फिसा जानाय नायानो। वा, फिसा फिसालाय गोरोबा नांबाय नै। सिख'नांगौरा बिदिखौहाय। ओरैबा हमा सिख'नांगौ नै। नाय लेपआव गयो। रोङा। लेपआव गयो बिदि सिख'लानो। नायानो फिसा फिसा गोजालै नाया। बारनायबो नुवाखै नामा ना गिदिर? दाखालिसो थिदों। ना सिलौराबो फिसा फिसासो नै। खिथुआ दिनै नामा खारनाया? आफाङाव बेबायदि होथेबाय आरोखि नै। ना थांनो हायैनि। बारखानद्रानो हायद्रायदोरा बारनायनि होनाया। मानै माथाम बारनानै थाजेनबाय। नैबायदियाव दा गोबां गोबां हाबनानै थाजोबसिगोन आरोखि नाया बे अन्थाइ होनायावहाय ओरैहाय। ओरैनो हायद्रायदों। जौ होबावनांगौ मोनखौ। बेजों नैबेजों बारलांजोबगोन दा र'।